What's up everybody, welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोना आंनि आखायाव नुदों नै आइसक्रिम। बे आइसक्रिमाव भेनिलानि फ्लेभारखौ होनाय जायो आरोना, भेनिलानि मोदोमनायखौ नायनो हागोन नोंथांमोना नै दा गोथाव मोदोमो भेनिलानि फ्लेभारा। नायदो नोंथांमोना बेहाय भेनिलानि बिबार दङ। दा बे भेनिलाखौ माबायदि खेथि खालामो आरो बहाय मोननाय जायो नोंथांमोना आं देखायलांगासिनो दं। सिगांग्रो आं आइसक्रिमखौ जाग्रोनानै लानि, बेनिफ्राय केकआवबो बाहायो भेनिलानि जिनाखि फ्लेभार मोदोमनायखौ। बरिया गोथाव। नोंथांमोना भेनिला फ्लेभारनि आइसक्रिम नांगौ होननानै दखानफ्राव बिबाबो मोनगोन। बेथ' आइसक्रिम केकआवबो बाहायो, बेनिफ्राय बायदिसिना बडि स्प्रे पारफिउम्सफोरावबो बाहायो आरोना बिनि मोदोमनायखौ। थ' बिदिब्ला आं नोंथांमोना देखायलांसै बे खेथिखौ बोरैहाय खालामो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आमफायाबो नै जागासिनो भेनिलानि आइसक्रिमखौ। मोनजाफेराखैमोननो बियो जागासिनो दं नै। गोथावथारना, बिराद गोथाव मोदोमो। नोंथांमोना नायनो हागोन नै नैबे प्रटिन पाउडारावबो भेनिला फ्लेभार जिनाखि मोदोमनाय, बिनि मोदोमनायखौ बाहायनाय जायो आरोना। नायनो हागोन नोंथांमोना भेनिला बिबार। नोंथांमोनाथ' आंनि खाथियाव नुखाबायानो नै बे गासिबो भेनिला गोजा आरोना। दा नोंथांमोना भेनिलानि फ्लेभारखौ मिथिखायो गोबाङानो, दा खायफाया मिथियाबो जानो हागौ। दा नैबेयाव भेनिला फिथाइ थाइजोब्बाय, नै राथारसिगोन, बेयो मेचुर जाथारसिगोन आरोना। दा बे भेनिलाखौ बोसोराव खनसे मोननाय जायो, भेनिला आबादनि जिनाखि फिथाइ प्रडाक्ट बेखौ। दा बियो नै डिसेम्बराव खाजानाय जाजोबसिगोन। दा बे भेनिलाखौ गोबां माने माबायाव बाहायो आरोना, बिनि फ्लेभारखौ केक बानायनाय, बिनिफ्राय आइसक्रिम बानायनाय, बिदिनो माखासे फुनग्रा मुवा, देलायग्रा मुवाफ्रावबो बाहायनाय जायो। दा बिनि बेसेनखौ नोंथांमोना गोबाङा मिथियोबो, खायफा गुगोलाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय। गोथां जुदि 4 केजि भेनिला खायोबा, गोथाङाव नोङो 4 केजि भेनिला खायोबा 1 केजि जायो आरोना गोराना। माने फोरानोब्ला 1 केजि जाहैयो। 1 केजि दामनि भेनिलानि बेसेना जाहैबाय 12,000निफ्राय लानानै 40,000सिम थाङो आरोना सेरसेयाव। 12,000निफ्राय लानानै 40,000सिम थाङो। मार्केटआ बिदिनो आप डाउन जाबाय थायो भेनिलानिया। गोथां नोङो फानोबा बिदिनो 1,000, 2,000, 3,000 मोनो आरोना गोथाङाव, सेरसेयाव गोथाङा। दा ओंखायनो बांसिनानो गोरान खालामनानै फानो। दा नोंथांमोना आं गोरानखौ देखायगोन दसे उनाव। गोराननि माने माबाया भेनिलाया। नायदो नोंथांमोना नै भेनिला फिथाइ खानानै 4 केजि भेनिला खायोब्ला माने 1 केजिल' जायो आरोना। गोथाङाव 4 केजि अजननिखौ फोराननानै दा नोङो 1 केजिल' मोनगोन आरोना नैबायदि गोरान फोरानोबा। दा बिराद गोथाव मोदोमखायो, एकदम केकनि मोदोमनाय, चक्लेटनि मोदोमनाय, आइसक्रिमनि मोदोमनाय मोदोमखायो आरोना। नैबेहाय नै बेहाय फिसा माने सामसजों बिराद माबायो, एरख'यो। बिनि थाखायनो बिराद दाम होयो आरोना कम्पानिया। बेखौ बाहायो नालाय केकफोराव, बिनि मोदोमनायखौ नै बिराद गोथाव मोदोमखायो। नोंथांमोना मोदोमनाय मोननाय नङा, मानो होनना बुङोबा भिडिअ'ल'सो नुदों नालाय। नोंथांमोना नायनो हागोन मोदोममारोना मोदोममारा, सोरनावबाफोर खाथियाव दङबा। जोंनि आसामाव बारा गैया बियो, दा मेघालयफोरावबो दङ, केरेलाफोराव दङ। दा जायफ्रा बेनि खेथि खालामनो गोसो, नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर, जोंहा मादैमोननियाव दंफैयो आरोना। नोंथांमोना जुदि भेनिला गायनोबा बिनि थाखाय एक्सट्रा हानि गोनांथि गैया। नोंथांमोना दब्लायसे हा थाबाबो बेखौ आबादखौ मावनो हागोन आरोना भेनिलानिखौ। नै बेबायदि गय दंफाङावबो नोंथांमोना फाथै बायदि मानला होनो गोसोबा बेवहायबो नोंथांमोना आबादखौ मावनो हागोन। जुदि नोंथांमोना बेखौ खेथि खालामनायनि उनाव गोलाव जुदि फुलि लांखायोबा, जुदि 3 फुट 4 फुट बिदि नोंथांमोना बेखौ बायनानै लाङोबा फुलिखौ, बे माने बोसोरसे बा 1.5 बोसोर बिदियावनो थायगोन आरोना। नोंथांमोना प्रडाक्टखौ थाब मोनगोन। बेनिफ्राय जुदि 1 फुट बा 6 इन्सि बेफोरबायदि फुलि लाङोबा नोंथांमोना 3 बोसोर नांगोन आरोना बेनि प्रडाक्टखौ मोननो थाखाय, फिथाइखौ। दा बिबार बारखांनायनि उनाव बेखौ माने हेन्ड पलिनेसन खालामनांगौ। हेन्ड पलिनेसन खालामब्लासो माने आखाइजों बिबारखौ थुखावनानै नासथाबना होनांगौ आरोना सुन्दाइखौ, ओमफ्रायसो माने थायो आरो बियो, बिनि फिथाइया। दा नोंथांमोना आङो फिथाइखौ देखायगासिनो दं, मा दंफाङाव गायदों बिस्रा। नोंथांमोना नायनो हागोन बेबायदि दंफांखौ सोरबा सिनायोना सिनाया, नैबेखौ मेन्डेला ना मा दंफां होनना बुङो। बि दंफांनि सायावबो बेखौ गायनो हागोन आरोना। बिनि थाखाय 70% बा 75% सायहा नांगौ जायो भेनिलानि थाखाय। सान्दुङावबा बियो खामलाबो, बांद्राय सान्दुंबा। नोंथांमोना सायहा जायगायाव बेखौ गायोब्ला। बिनिफ्राय नायनो हागोन नै नोंथांमोना, बिनि थाखाय माने एक्सट्रा हानि गोनांथि गैया आरोना। नोंथांमोना गय बागान दंबा सोरबाफोर गय बागाननि सिङावबो बे आबादखौ मावनो हागोन। खिन्थु गय बागानाव बेनो मोनसे रिस्क, बियो माने गय फिथाइ सिरिबा एसे माने लस जानो हागौ आरो, नोंहा दालायफ्रा गाला गालि जानो हागौ। बेनिखायनो एक्सट्रा जुदि हा खालिफोर दंबा बिदिनो दब्लायसेबाबो नोंथांमोना आबादखौ मावनो हागोन। दब्लायसेयावनो नोंथांमोना गैयाबाबो 1 लाखनिफ्राय 2 लाखनि गेजेराव आरामसे खामायनो हागोन आरोना। दा बिस्रा नै फाननो मोनगासिनो दं, नै नायनो हागोन नोंथांमोना। बियो डिसेम्बराव खाजासिगोन, राफुहांबाय दायो। बिबारा एप्रिल मासाव बारो बिनिया। बिबार बारोब्ला नोङो आखाइजोंनो बेखौ माने माबा खालामनांगौ आरोना, हेन्ड पलिनेसन होनना बुङो, बेखौ खालामनांगोन नोंथांमोना। बिबारखौ थुखावनानै नासथाबना होनांगौ बिनि सुन्दाइखौ, होमबासो बेयो फिथाइ थायो आरो। बेरे सिख्रिया बेयाव बिदै सोबनानै बेखौ फिथाइ थायहोआ, आखाइजोंनो खुद मावथारनांगौ आरोना बेखौ।
दा खनसेल'सो खस्थ' बे बिबार थुखावनाय समावल'सो बिनिफ्राय जोङो डिसेम्बराव मोनहैयो बोसोराव खनसेल' मोनो बिनि प्रडाक्टखौ नायनो हागोन नोंथांमोना नै सोरगिदिं बिथिंजाय बेवहाय बारा बुरजा गैया दब्लायसेबो जाजोबबावासो बेयो फिसासो जायगाया बेहायनो दा आबादखौ मावदों नोंथांमोनाबो जुदि मावनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामब्लानो जाबाय फुलि नांगौबा नोंथांमोना मोनगोन एभेलेबेल दङ थ' लोगोफोर जायफोरनो फुलि नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव होनायाव कल खालामब्लानो जाबाय नायनो हागोन नै भेनिला फुलिखौ नै जोबोद मोजां जानानै दङ दा जायफोरनो नांगौ नै नायनो हागोन फुलिया बिराद मोजां मोजां जाबाय आरोना बियो दायो गायनो हानाय जाबाय नै नायनो हागोन बिनिफ्राय लावसिनबो दङ जाय गायनो गोसो दाबो गायनो हायो नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नायनो हागोन नै बिथिं गोलाव जाजोब्बाय सायहा जायगायाव गायबानो जाबाय आरोना नोंथांमोना आरो नैथिं चक्लेट फुलिबो दङ कक'आ चक्लेटनि फुलि बियो जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामदो नोंथांमोना लांफैनो हागोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाटआवनो आंनि गामियावनो आरोना आंनि न'आवनो लांफैनो हागोन नोंथांमोना थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय